खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ BSFआ मेघालयआव सा 26 बांलादेशिफोरजों लोगोसे 4 भारतारि दालालफोरखौ हमदों। दालालफोरनि हेफाजाबाव आयेन बेरेखायै भारतआव हाबफैनाय समाव BSFआ मेघालयआव सा 26 बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमदों। BSF हानजाया 4 भारतारि दालालफोरखौबो खानो हादोंमोन, जाय बांलादेशीफोरखौ आयेन बेरेखायै भारतआव हाबहोनायाव मदद होदोंमोन। BSFनि बायदिब्ला बांलादेशी हाबफैग्राफोरखौ सोनाब गार' हिल्स जिल्लानि गेजेर हायुंआरि सिमायाव थानाय मटकपारानिफ्राय हमनाय जादोंमोन। BSFनि 22थि बेटालियनआ पुराकासिया फारसेनिफ्राय बारेंगापारायाव दि नेशनेल हाइवे फारसे फैबाय थानाय गंथाम सन्देह गोनां गारिफोराव सा 26 बांलादेशीफोरजों लोगोसे 4 भारतारि दालालफोरखौ हमदों होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नैथि खौराङाव दङ रायजो सोरखारा काजलगावआव 60 बोसोर बैसोनि बांसिन बैसोनि सा 22 आसा मावथिफोरनो खेबसे राङारि हेफाजाब होदों। चिरां जिल्लायाव 60 बोसोर बैसोनि गोजौनि सा 36 आसा मावथिफोरनो रायजो सोरखारा खेबसे राङारि हेफाजाब होगोन। सोरखारा आसा मावथिफोरनो साफ्रोमनोबो खेबसेनि थाखाय 2 लाख रांनि राङारि हेफाजाब होनो थिरांथा लादों, जायफोरा बाङाइसिनाव 10 बोसोरनि थाखाय गावसोरनि बिबानखौ फोजोबबाय आरो दा 60 बोसोर बैसोखौ बारबाय। चिरां जिल्लानि 60 बोसोर बैसो बारनाय सा 36 आसा मावथिफोरनि गेजेराव सा 22 आसा मावथिफोरनो मैया मोनसे हाबाफारियाव जिल्ला कमिशनार जतिन बराया नेमखान्थि बायदियै 2 लाख रांनि चेक गथायो। चेकखौ होनानै जिल्ला कमिशनार जतिन बराया बुङो दि सोरखारनि नेमखान्थि बायदियै बे फिसा बिबांखौ आसा मावथिफोरनो होनाय जादों। बे आसा मावथिफोरा बिमाफोरजों सान-हर माबोरै खामानि मावदोंमोन बेखौ रांजों बिजिरनो हाया। बे 2 लाख रांखौ सोरखारा नेमखान्थि बायदियै होदों आरो बे राङा इयुनाव आसा मावथिफोरनि जिउआव एसे रेहाय मोनगोन। बे चेक राननाय हाबाफारिया जिल्ला सावस्रि बिफाननि उफ्रा डिपुटि कमिशनार सिलिका कलिता, जिल्ला सावस्रि बिफाननि लोगो सामलायगिरि हारुन अल रशिद, JSB सिभिल देहा फाहामसालिनि सामलायगिरि डक्टर रेजाउल करिम आहमेद, डक्टर राजेश पांडे, डक्टर राजु दास, डक्टर उत्तम कुमार बिश्वास, डक्टर दिगेन्द्र रामसियारि, डक्टर PN पाटिलजों लोगोसे जिल्ला सावस्रि बिफान आरो हायुंआरि सावस्रि मिशनआ बाहागो लादोंमोन। थामथि खौराङाव दङ कक्राझाराव ग्रेन्ड सेलिब्रेशनजों लोगोसे डिउरान्ड काप 2025 ट्रफी दिन्थिफुंनाय जादों। इन्डियान वेल डिउरान्ड कापनि 134थि खुंथायनि ट्रफीखौ मंगलबारखालि कक्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव गोग्गानानै दिन्थिफुंनाय जादोंमोन, जेराव गोबां सुबुं थुबुर जादोंमोन। बे हाबाफारिया 27 जुलाइनिफ्राय 16 आगस्ट 2025 मायथाइसिम मोनबा नोगोरमाफोर कलकाता, शिलं, इम्फल, जमशेदपुर आरो कक्राझाराव जानो गोनां मानगोनां जोलुर बादायलायनायनि साननायखौ दिन्थियो। आसामनि गेलेमु मन्थ्रि नन्दिता गरलचाया बे फोरबोआव बाहागो लादोंमोन आरो जोलुर आरो खौसेथिखौ जौगाहोनायाव डिउरान्ड कापनि बिफावनि सायाव नोजोर होदोंमोन। बिथांजोजों लोगोसे मन्थ्रि UG ब्रह्म, MP जयन्त बसुमतारी, भारतारि रौनिया हान्जानि लेफ्टिनेन्ट जेनेरेल गम्भीर सिंह आरो गुबुन गोजौ थाखोनि मावख'गिरिफोराबो बाहागो लादोंमोन। कक्राझाराव थामथि खेबनि थाखाय बादायलायनायखौ खुंनाय जादों, जेराव साइ SAG मिरुआव बादायलायनायफोर नुनो मोनगोन। रिपर्टनि बायदियैब्ला बे बादायनायाव बड'लेण्ड FC, कार्बि आंलं मर्निं स्टार FC, ITBP आरो पान्जाब FC बायदि हान्जाफोरा बादायलायगोन। ब्रैथि खौराङाव दङ CM शर्माया आसामाव 1.19 लाख बिघानि बांसिन हाखौ आयेन बेरेखा हाबफैनायनि बेरेखायै रैखा खालामफिनदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया आसामनि हा आरो सिनायथिखौ हाबफैनायनिफ्राय रैखा खालामनो समायखिरा लायो। बिथाङा आयेन बेरेखा हाबफैनाय आरो सुबुं सानखोआरि सोलायनायफोरनि बेरेखायै गावसोरनि सोरखारनि गोख्रों थाथायखौ बुंफिनदोंमोन, जाय आसामनि सिनायथिखौ खैफोदाव खोख्लैयो। बावैसो सिगां मोनसे ससियेल मिडिया पस्टआव बिथाङा सानथांखि खालामनाय दखल खालामनायफोरजों सोमजिनाय गोब्राब खैफोदफोरनि बादै सांग्रां खालामदोंमोन, जायनि थांखिया रायजोनि सुबुं अनजिमानि समानथायखौ हेंथा होनाय। डक्टर शर्माया मुंख'दोंमोन दि 1,19,000 बिघानिबो बांसिन सोरखारि हाखौ आयेन बेरेखा दखल खालामनायनिफ्राय रैखा खालामनाय जादों,
जाय आसामनि हा आरो हारिमुआरि उखंदताखौ संरैखा खालामनायाव मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय। बिथाङा बुंदोंमोन दि बे थिरांथायारि खामानिया सोरखारनि बाउसोमनायखौ दिन्थियो आरो आसामखौ गावनि मुलाम्फानि रैखाथिनि थाखाय दैदेनगिरि बानायनायनि थाखाय रायजो-राजानि खौसेथिखौ बाख्नायदोंमोन। बिथांनि बिबुंथिया गासै रायजोआव आयेन बेरेखा हाबफैनाय आरो हानि मोनथायनि सोमोन्दै गोख्रों राजखान्थियारि सावरायनायनि गेजेराव फैदों। बाथि खौराङाव दङ श्रीभूमियाव नंखाय रां रेकेटखौ हमदों। 500 रांनि नंखाय नटजों आबुं कार्टन बोखांदों। इ-रिक्सा सालायग्राया श्रीभूमियाव नंखाय रां रेकेटखौ फोजोबस्रांनायाव मदद खालामदों। सासे जायगायारि इ-रिक्सा सालायगिरिनि सांग्रांथिनि थाखाय मंगलबाराव श्रीभूमियाव मोनसे गेदेर नंखाय रां रेकेटखौ नुनो मोननाय जादोंमोन। बे जाथाया मुखुब शिबबारी र'डआव जादोंमोन जेब्ला सालायगिरिया गावनि गारिनि सिङाव सन्देह खालामजाथावै मोनसे सिल खालामजानाय कार्टन मोनदोंमोन। माबा मोनसे सरासनस्रा नङै बाथ्राखौ मोनदांनानै बिथाङा थाबैनो पुलिसनो खौरां हरो। मावख'गिरिफोरा थाबैनो सौफैदोंमोन आरो पेकेजखौ जायगानि पुलिस थानायाव लांदोंमोन। बेखौ खेवनायाव बिथांमोनहा नंखाय 500नि मोनसे गिदिर बाख्रि मोनदोंमोन, जाय मोनसे जाथावना आयेन बेरेखा रां फोसावनाय नेटवर्कखौ दिन्थियो। गिबि नायबिजिरनाया सुबुरुन होयो दि हमजानायनिफ्राय बारग'नो थाखाय रेकेटजों लोब्बा थानाय सोरबा सासेआ कार्टनखौ गारना थांदोंमोन। पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय आरो सीसीटीवी फुटेजखौ नायबिजिरगासिनो दं आरो सुलुंनि थाखाय थागिरिफोरखौ सोंथि खालामगासिनो दं। बिबानगिरिफोरा गारि सालायगिरिखौ बिथांनि सैथोथि आरो गोख्रै मावनायनि थाखाय बाख्नायदोंमोन, जाय ओनसोलाव जाथावना आंखालखौ होबथानायाव मदद होदोंमोन। द'थि खौराङाव दङ साइबार क्राइम ब्रान्चआ गुवाहाटीआव 15 कौटि साइबार थगायनाय एआइ गाज्रि बाहायनायखौ फ्लेग खालामदों। राङारि साइबार दायफोरनि गोख्रैयै बांनायनि फिननायाव गुवाहाटी क्राइम ब्रान्चआ मोनसे गोख्रों बोसोन होदों, जाय सुबुंफोरखौ सांग्रां थानो खावलायदों। पानबाजाराव जानाय मोनसे खौरां मेलाव एडिसिपि बिरिंसि बराया फोरमायदोंमोन दि साइबार दायनिगिरिफोरा बे बोसोराव दासिम नोगोराव नोगोरारिफोरनिफ्राय 15 कौटिसो रां खावदों। बराया डिजिटेल थगायनायनि बोलि जानांनाय सोलोंथाइ गोनां सुबुंफोरनि बांलांनाय अनजिमायाव दुखु फोरमायो। स्मार्ट आरो गियान गोनां सुबुंफोरखौबो थगायनाय जागासिनो दं। बेयो जोबोद गिथावना, बिथाङा बुंदोंमोन। थगायग्राफोरा सुबुंफोरखौ रां दैथायहरनायाव थगायनो थाखाय सिबिआइ मावख'गिरि, बेंक मावख'गिरि एबा पुलिस महरै सिनायथि होदों। सासे फरायसालिनि फोरोंगिरिया 75 लाख रां खहा खालामदोंमोन आरो गुबुन सासे सुबुंखौ सासे नंखाय सिबिआइ मावख'गिरिया 56 लाख रां थगायदोंमोन। 2025 मायथाइयाव पानबाजार साइबार पुलिसआ 386 अजद मोनदोंमोन, जायनि गेजेराव 37आ एफआइआरआव सोलायदोंमोन। पुलिसआ 2.12 कौटि रां बोखांनो हादोंमोन आरो सा 55 सुबुंफोरखौ खादोंमोन, नाथाय गोबां केसफोरा सुस्रांजायाखै। बराया अनलाइन थगायनायाव आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स (एआइ) खौ बाहायनायनि बागैबो सांग्रांथि होदोंमोन, जायजों थगायनायखौ हमदांनो गोब्राब जादोंमोन। बिरोंदामिनजों खैफोदआ बांगासिनो दं आरो बेबादिनो जोंनि सांग्रांथियाबो बांनांगोन, बिथाङा बुंबावो। पुलिसआ नोगोरारिफोरखौ सिनाय मोनै कल, मेसेज आरो इमेलफोरनिफ्राय सांग्रां जानो खावलायो। रां होनायनि सिगां दोनथ'। नोंथाङा फोथायनायनि सिगां फोरमान खालाम, बराया खावलायदोंमोन। स्निथि खौराङाव दङ क'क्राझाराव मोनसे हाई पारफरमेन्स स्पर्ट्स सेन्टार बेखेवदों। बिटिआर ओनसोलाव गेलेमुनि थाखाय मोनसे मख'जाथाव दावगानाय, मानोना बे मिरुखौ एथलीटफोरनि थाखाय फोरोंथाय आरो फिन फसंफिननायखौ बांहोनो थाखाय गायसननाय जादोंमोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला क'क्राझार जेडि र'डआव थानाय बे सुबिदाया रायजोआव गावनि रोखोमनि थामथि सुबिदा, जायनि थांखिया बड'लेण्ड आरो गाहाय आसामनि रोंग'थि गोनां एथलीटफोरखौ मदद होनाय आरो फोरोंथाय होनाय। 28 कौटि रां थिसननायजों लुजानाय गोदान मुगानि सुबिदाखौ नुमलिगड़ रिफाइनारि लिमिटेड (एनआरएल) आरो वेल इन्डिया लिमिटेडनि सिएसआर बिहोमाफोरजों पुन्जि होनाय जादोंमोन। बेवहाय एथलीटफोरखौ देहायारि फोरोंथाय, दुखु मोनफिन्नाय आरो हामफिननायाव हेफाजाब होनो थाखाय गोदानथार गेलेमु बिगियाननि आगजुफोर दं। बे हाबाफारियाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गाहाय प्रमद बर', गेलेमु मन्थ्रि नन्दिता गरलसा, मन्थ्रि इउजि ब्रह्म आरो अलिम्पिक सनानि मेडेल देरहागिरि अभिनव बिन्द्रानि बाहागो लादोंमोन। गिबि मन्थ्रिया मुंख'दों दि बे मिरुआ हायुंआरि आरो गेजेर हायुंआरि मोन्नैबो बादायलायनायनि थाखाय ओनसोलारि रोंग'थिफोरखौ सिनायथिनाय आरो फोरोंथाय होनायाव हेफाजाब होगोन। गेलेमुनि जौगानायाव सोरखारि, सोरखारि नङि हेफाजाबनि गोनांथिनि सायाव बोलो होनानै बेखेवनाय समाव एनआरएल आरो वेल इन्डिया लिमिटेडनि मावख'गिरिफोराबो दंमोन।
दाइनथि खौराङाव दङ लखनाबन्धायाव हानि दान्थे बिदान्थेनि थाखाय आइजोखौ बुथारदों। गाहाय दायनिगिरिया खारखोमानानै दं। उलुवानि पुलिस थानानि सिङाव थानाय लखनाबन्धायाव समबारखालि 52 बोसोर बैसोनि उषा बिश्वास मुंनि सासे आइजोखौ हानि सिमा नांलायनायनि जाहोनाव खास्रि बिस्रियै बुथारनाय जादोंमोन। गाहाय दायनिगिरि मदन बिश्वासआ दायो खारखोमानानै दं। फारसेथिं पुलिसआ बिथांनि साबा बाहागिफोरखौ सोंनाय फिननायनि थाखाय हमनानै लाखिदों। जायगानि सुबुंफोरनि बायदिब्ला हाखौ लानानै गंनै नखरनि गेजेराव सोलिबाय थानाय दावराव दावसिनि समाव उषाखौ नसुंसेनि न'नि साखाथियाव गाग्लोबनाय जादोंमोन। जाथायनि दान्दिसे उनावनो ओनसोला दुंहाव जायो। रागा जोंनाय होंगो दोंगोआ मदन बिश्वासनि साखा खबनै आरो गुबुन मुवा बेसादफोरखौ सावना होदोंमोन। थासारिखौ सामलायनो आरो आरोबाव हिंसानिफ्राय बारग'नो थाखाय पुलिसखौ थिसननाय जादोंमोन। सासे गागि पुलिस मावख'गिरिया रोखा खालामदोंमोन दि नायबिजिरनाया सोलिगासिनो आरो दायनिगिरिखौ नागिरनो नाजागासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।